खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ सिला फोथाराव सैमा फाग्लानि गिख्रंथाव थासारि सैमा फाग्लानि गिख्रंथाव गाग्लोबनायाव गोबां फरायसाफोरा गोब्राब जोखोम गासै सिला फोथार ओनसोलाव सैमा फाग्लाखौ लानानै गिखांनाय सोमजिदों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला सिला फोथार ओनसोलाव मासे सैमा फाग्लाया गोबां सुबुंफोरखौ गिख्रंथावै अरदों जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जोखोम जानानै दं आरो सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय बादिब्ला सैमा फाग्लानि गिख्रंथाव अरनायाव सिला फोथार फरायसालिनि गासै सा 12 फरायसाफोरजों लोगोसे सा 30निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै मिथिनो मोनदों बे सैमा फाग्लानि गिख्रंथाव थासारिनि थाखाय गासै सिला फोथार ओनसोलाव गिख्रंथाव एबा दुंहाव थासारि सोमजिनायजों लोगोसे सिला फोथार ओनसोलनि थागिबिफोरा बायजोआव आरो फरायसालिफोराव ओंखारनो हायै थासारि जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ फिलिपिन्सआव गिख्रंथाव बांग्रि मावदों फिलिपिन्सआव 7.2 मेग्निट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावदों लोगोसे सुनामिनिबो सांग्रांथि होदों सरकारा बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव फिलिपिन्सआव गोबां न' बांजों लोगोसे गोबां बिल्डिंफोरा खहा जालांदों सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला फिलिपिन्सआव बे गिख्रंथाव बांग्रिया 20 किल'मिटार गोथौआव फैदोंमोन होनना मिथिनो हादों आरो दुखुनांथाव बाथ्रा दि बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव दासिमाव 2 सुबुंनि जिउ खहाबो जानायनि खौरां मोननाय जादों आरो माखासे सुबुंखौ गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोनदों लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला फिलिपिन्सआव 7.2 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिजों गोबां मल बिल्डिं मावख'फोरा थेर बेथेर जालांजोबदों जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांदों। थामथि खौराङाव दङ आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव रुंसारि जादोंमोन बिथाङा सिंगापुराव नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बाहागो लानो थांदोंमोन CIDनि SIT हानजाया गोबाव समनिफ्रायनो जुबिन गार्गनि पार्सनेल सिकिउरिटि अफिसार महरै खामानि मावबोनाय नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यखौ हमदों। ब्रैथि खौराङाव दङ खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुएलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मासाना नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों भेनेजुएलायाव राजखान्थियारि मोनथायखौ दावगाहोनो थाखाय गोख्रों नाजानाय आरो डाइरेक्टरशिपनिफ्राय सुबुंखान्थिसिम मोनसे मोजां आरो गोजोन सोलायनायखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनायनि थाखाय मारिया करिना मासाना नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों। बाथि खौराङाव दङ थुजा ब्रह्मखौ कटन मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि महरै सायख'बाय 2025-26 मायथाइनि सोलोंथायारि बोसोरनि थाखाय कटन मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि महरै क'क्राझारनि थुजा ब्रह्मखौ सायख'यो। द'थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेनं गरमारा रंपुर गामिनि बिफा सिजुल बसुमतारी बिमा बिजुलि सरगियारिनि फिसाज्ला जाफुंसार बसुमतारीया थांनाय 4 अक्ट'बर सनिबारनिफ्राय गोमानानै दं बेनिखायनो सोरबाफोर जाफुंसार बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला 6000345059 आरो गुबुन मोनसेबाव 6900915780 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। स्निथि खौराङाव दङ इउनाइटेड किंडमआ भारतआव मोन 9 मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन मिरु सरकार आरो इउनाइटेड किंडमआ मावख'आरि महरै गोजौ सोलोंथाइनि हेफाजाबाव मोनसे थांखि लादों जेराव दा ब्रिटेननि मोन 9 मुलुगसोलोंसालिफोरा भारतआव केम्पास गायसननो गनायथि होदों। ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि कियार स्टारमारनि 8 निफ्राय 9 अक्ट'बरसिम मुम्बाइ दावबायनाय समाव फारियै बेंगालर आरो गिफ्ट सिटी गुजरातनि केम्पासफोरनि थाखाय लैकेस्टर मुलुगसोलोंसालि आरो सरेम मुलुगसोलोंसालिजों लेटर अफ इन्टेन्ट LOI आव सागान होनाय जायो। 8थि खौराङाव दङ तामुलपुरनि नाग्रिजुलियाव कच राजबंशी हारिखौ ST महरै गनायथि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों नाग्रिजुलि बाजारनिफ्राय कमतापुर हादरसा डिमान्ड काउन्सिल KSDC आ सुबुं गौमा दिन्थिफुंनाय हाबाफारि लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों सोमावसारगिरिफोरा जोंखौ ST महरै सिनायथि हो जोंनो ST स्टेटासखौ नांगौ कमतापुर हादरसाखौ दाफिननांगौ KL जिन्दाबाद कमतापुर राजबंशी रावखौ संबिजिरारि गनायथि होनांगौ बायदि स्ल'गानजों तामुलपुराव अख्रां गोमसारहोदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ओनसोलाव जानाय हेंथा सोमावसारनायनि उनाव नाग्रिजुलि ब्लक जौगाखां मावख'गिरिया हादरगिरि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरो।